Chini bukum bara do khalo na puno timra sar kasa di khalayo khalai sin khoplayo chungong nubba chao oi ka bijarang kholi do barang na rong de barang na liklai barang da bi khanera barang thamara hagaras kamunga maklai mani mai masia kamani barang siaro tini ama hai klai riklai barang andolan khainai kom barang andolan khainai barang na ra sulom de tasi tan de bijarang kholai baksa jelo daji hune jingno mas sungno no akurang wana di kesak kau laku tisha oh Bwruirok tang semua nunggu pakai KOKBOROK Islam umur apa bicara kau tang masih kan jadi bawa oh sini TRIPURA hawa agi sini sangka si kebang kemani tahu kalau sini sangka sekering tangka oh sekolah kau rumah saya mah tini tema oh Bwruirok ba semua nunggu ba helak hari ini kan Bwruirok umum kan tinggal di sana orang di shop di kesel umur ba orang duit kan siapa ni nama tani di ni nak harus zengah tani di ni nak harus zengah orang mirip hari ini kan mirip hari ini rosle asik sahaja orang kakak kakak itu kusam sana ni keberapa tamu kakak kamu seng job bazar antini ani nok ni kahin ni sana ni kan antini tahu ni bagai tini agen timno TRIPURA उपजाति युवा समिति हुने
ongkhorsidi je afro tangabo asisorno ang kaijagi thangmani pore bosor afro chini basi pavitra song ar आंदोलन खालाय दंनिफ्राय दिल्लीआव जोंबो यां प्रत्येक बिभागेव आंदोलन खाय जोंबो दंलायो आं आंबो जेरै राजगातिआव आं थांनि अन्न सन्मा दं आजलानि सिमिन किन्तु जे मात्र सरकार थाकेन आं आसिक आनि बुखा आसिकै दंथका हेबनो आं बारि आं गाबि खाय सत्य जे आनि बारानि जेरायल आनि बारानि बुरिरक खुदुं थायमानि जरा खुदुं चाकरि नांमानि जरा चाकरि आं बुनि बागै से दालि खायबा आं बागै मुसा दालि खाय ताबो आं गोसखाङो साना खालायो जे चिनि अबुर जे आंनि 2000 साल बसावै वाखिनगर बुजनगर बिनि बिहिक संनो माध्यमिक परीक्षा रेखा आं बरखा हायबान ब बिनि बिहिक संनो मास्टार्स ना आनि बागै आं मुसा सानायाव आं गुबै कसाव आनि पारानि सिक्ला जेरेरनो इदि आनि बसाय चाकरि दङ अबायनो जथेस्थ बरे जदि सरकार ताइबो राखाय नाय किन्तु आं अमहागे आं खाय ते आसे जरादै आं बरफनि बागै दाबि खाय ताबो आं बरफनि बागै सिनि बुरिरकनि बागै सिनि बुरि मथानि बागै आं गोबां माजागान आं अरबसिनि मंगलखि रमजाक मानि जे रेखा मास्टर बाय अरब जों हास्पाताल जों नायलाय फैजा रेखा मास्टर दुबाइता हारम खायमा अमहाय दिनै जों गया सरि बरा काठालनि बसार गोथां भारतनि समायाव रेगानि रांनायजा थांमानि रेसेर एजे सीपीएम नि केदार पाइ जे दिनै रमै अत्याचार खाय बुथारि खालामजागौ जों परेर दिन खबर मान आ हर खबर मानखा जों गारि चलियावा तै परेर दिन खायै जों आरो थाङै जों गोबां मिसिल खालायै जों चिनि अजे बुकु गया सरि न बुथारनाय न तिसिति खालायदि बर रमै जेला सदादि बुसि बुथारदि निजों आन्दोलन खाय थांनाय मानि दल गोबांमा दिनै जों लेखुमा थाना कइनो जों सबाय रुपाय जों बुजागौ तमजागौ जों अहायके प्रतिबाद खायांखाय दिनै एजे गया सरि न साब गोथां खायगा परेर दिन चिनि बसारक चिनि ताकुनि बसारक बुकुनि बसारक दिबो जरानि फाना स्कुलाव थांनानि बा परिनानि फुना जरा अंग्रा खाम अमहाय जों प्रतिबाद खायनो नांगौ जों आन्दोलन खायनो नांगौ अमहायके चिनि आसुक बाय चिनि नाहार नोंथांनिया जों साइमानो चिनि आइएनपिटि तामुसाक जरा जे दाबि खायो आबो मानि बतङो जों दाबि खाय थांनाय बजागा थागिनो जों सिया जों दाबो खाय थांनाय आं आगि बसावो दाबो बसावो दुनिया टुकरां थांदों दिनै 7 टुकरा 8 टुकरा सिन्द्राय हाय असा असा खायबाना असा मारा मालनाय ओ आइएनपिटि ओ हादा मुथुंना हाय आनि जे गोथां तंसां नायनाय हिनि आं दाबो हिमु दङ संग्रामनि ताकतै बुफुक्स गाजैनो आं आरि बुरि बसाराव नबा आं सब समायाव मा गबो मासाव जों दिनै नग सामुखि बिपानो खोनागां गागाय उसका मसनि ताकुत सुग्राम साइराव माने आं आसु खेल करिखा मुइतो करिखा सामु बिजि नग हामिया जाया आनि नग दिनै मासमरा आनि आहान जोंनि बसाजों थांगा ठीक आहान हायरावनि बिसिंति फानो बिजिनि बिसिंति फानो आं दिनै मा थांनाय न दिनै तंगरादि दिनै आनि अरो साजा आं खेल करिखा हटारके खायो आं आइजो बसाय मामै सङै आं खायो अमहायके मा खायो गाजिनो जों बुरिरक नांगौ जों दिनै ताबो कमनक क्षमताय जोंनो रखना काना जों बुसकाङो जोंनि एडिशनल क्षमता तो बनांगै जोंनि महाराज संबाय पातर बुक पातर गयना संबाय जुग दखायबानो जोंनि एडिशनल क्षमता तो लांनानै बागै जोंनि नेताराव चाइतोब्लाय दंबायो बिभिन्न भाबे ओंखाय आजराव गुबै बाय जों जदि न खायके ओंखाय जोंनि बुरिरक जों थाङै जोंनि नेताराव बायसिनि जाक दंखाय कक्थाजा थाङै सायनानै बागै साहस जोंबो सिनिवै थाङै साहस खायमानि न जुगा ठीक अमहायके जों आमनि बागै जों बुरि फाना नगो आसुगि दंमनि बिसिंति फानो ओ हाबा थांगुरु दगानाव थांगुरु जे कोनो हाते हाबा थांगुरु बानो जोंनि अ दफा बोसोरके आगिनि सिमि फियगि फायमानि फियगसा फायमानो बिभिन्न चक्रे नबारवातै जे कुरुयोबा फायनायनो बले सत्य दं होने आमहाय नगरवाति फायमाहाय फायनि बिभिन्न शासना नायो এই রবার বাইথাঙ্গো কাহামবা তংনাই ঠিক আমহাই তিনি কাছে না অঙ্করম যতন সাওই সিনি বরফনি বাগৈ চিনি দফা হামনানি বাগৈ যতन सामु खायदों যতन अबना आनि गोजानो जों फायदि जों समाय दामायदि सिनि अ दफा दाबो 53 बছर जिखौ
성가랑이 딱 보고서 전 살면 지금 바람 하여 많이 보고서 가 지금 약속 보고서 딱 가봐 와인 비딜래 가야 볼래 근데 두 쇼버서 나가 지금 바람 사진만 지금 두 쇼버서 그냥이야 약속 보고서 그냥이야 딱 와인 에디시고는 좀 가면 따라 보내줘라 bukan warna nanggo, semai tangan nanggo, kaya mana kiriya, kaya mana laisia, terkait kubui baik tinggai, kubui baik ayam masih mau tangnai, nanti jengsi ni hak yogi kelangai ang, terima ni ya kalau ane kubunya nunggu tay kubui, kasihnya tangnai, oh kubunya seringi tangnai, oh seseng, zaman sini besar betino, kubui jengtung mau kaham tongkai, kaham perung mau tongkai, sini nos hasa, sini ini ama bagus menghayat tangmani, om hayat hasa kemahai, semua hadi sini Dophani nyata meti doktaru kemana dur proti Dophani senjata hancang lagi sini Dophani belanya sitra ka bola aturan mi thano bunyi besar asik lagi norok kena je sini Tripura University wataru bul je total tu je calu khai tomani sini okara sai khnarwana Jetamu boy sima pojanta setsun seri pujipo borok sawaronipo aike se sui porinane aram borok khalya tonglai khachini bagai kazina sem tabu simi ragi hangkai tabu simi sumai tangya hangkai lubai rami lubai chakrini lubai jodina thangui sini Dophani asakai kosto mangan borebo khasiya hangkai bujiya hangkai jum osuk jara kumani kha osuk jara dukuman kha jum obani slide tai bo sitrai mano omuti tang situng ni seseng semai makan lai sinai songrang ita kotai bobuso jum ngomong tini ble jara tong sini khasiya bunyi risam ni kon ni bozoro o jara tong sini khasi ri ya kala menago kaban bole hani mani ba jum tabu menang ble sini atin pura mana bunyi bagi siapa ha sini bagi ke mana ama hai ke ungi tong ha songrang ita kotai bobuso sing nasi kita de sini Dophani sini haro menang za masa yang mana ya ha tini oma hai ungi tong tong bayo sini borok jauh ojora tong sini khasiri gani bagini oma hai ungi tong tong ha sini borok Dophani obono jate jeng pahar tu unai sini borok no sini haro mo thangnai sini Dophani mo thangnai borok ni sam kaham baje jeng Dophani yok jangai সত্য রাইছে জয় নাই সত্য ন বিশ্বাস তৈ এই যে তামু নুগুই দङ বিজেপি সরকার सिनि बागै तामु खलायत जों सायमानो बुबु बर मुसा खायमिया जों आगिबो सायमानो खायपाना बुनि कक साना थाया जों जतल सिनिका जों बुइनो बुइया खायना थाया जों कुबुइतै दंदि नरं जतल सायमानो पारा दंनाय साबो मान साबो तामुमा साबोनि तिब्रा बारिनि लामा हामिया बलं हामिया तिब्रा माजाया कुनु रजाया बुबु बुरं से आरो लखलाय जागि थांबाय बुइमान माने जों मा तमा मानायबा किन्तु जों बयबो गोलै जों सालसा जों जयिं थांगाय जों सिनि Dophani mo थांनाय सब किछु खायनाय दिनै जतन समाय ताङै जत सामन खायबाय दिनै आं कक जारिनो आनि कक किसिसा अरन मथाका